हेल' नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलसिम गासैखौबो बराय हरग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननिसिम गोदान फैनो गोनां मोनसे बर' फिल्मनि आपडेट लानानै फैलायबाय। बे फिल्मनि मुङानो जाबाय साइखं। नोंथांमोना साइखं फिल्मनि लिड रलाव नुनो मोनगोन बिथां ओमप्रकाश केरखातारि आरो हेलिना दैमारिखौ। बे साइखं फिल्मनि स्क्रिप्ट आरो स्ट'रीखौ बिथां पंकज लाहारिया लिरदों। नोंथांमोनाथ' बिथां पंकज लाहारिनि लिरनाय फिल्मा बेसे हिट जायो बेफोरखौ मिथिखागौ। बिथां पंकज लाहारिनि लिरनाय अननाय, गान्जा फाग्ला, रेगा, बिर बेफोर फिल्मफोरा गोबां हिट जादोंमोन आरो बयजोंबो अनसायजादोंमोन आरो बयनिबो गोसोखौ बोनो हादोंमोन। आसा खालामो बिथां पंकज लाहारिनि लिरनाय बे फिल्माबो गोबां हिट जागोन होननानै। बे साइखं फिल्मखौ जाम्बी फिल्म प्रडाक्शना दिहुननो आखायाव लादों। बे फिल्माव नोंथांमोना अमप्रकाश आरो हेलिनाजों लोगोसे जेसुस, जुनु, रुबुल, अमित आरो निजोमखौ नुनो मोनगोन। बे फिल्मनि प्रडिउसारा जाबाय बिरफुं बर' आरो निजोम बसुमतारी। MUA आ जाबाय जगत बर' आरो DOP आ हदा केरखातारि। डाइरेक्सनखौ होदों जेसुस केरखातारिया। बे साइखं फिल्मनि शुटिंआ दासान्दि सोलिगासिनो दं। नोंथांमोना बे साइखं फिल्मखौ बे बोसोरनि गेजेरावनो नुनो मोनगोन। बे साइखं फिल्मखौ सेप्तेम्बर 5 अक्ट'बराव रिलिज खालामनो हागौ। बे फिल्मा रमान्टिक आरो ट्रेजेडि फिल्म। नोंथांमोना बे साइखं फिल्मखौ नायनो सोर हांखुर जानानै दं कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो। स' नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोननो बेफोरबादिनो भिडिअ नांबाय थागौब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे बेल आइकनखौ अलाव थुनानै लाबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन। दिनैनि थाखाय बाय।